फैलायबाय गोदान भिडिअ लानानै दिनैनि भिडिअखौथ' मिथिखागोन सरस्वती फुजानि दिनैहाय एसे जानाय लोंनाय आरो गथ'फोरजों एसे टाइम स्पेन्ड खालामबाय माथो खालामनो कलेजावबो गैया कलेजावबो थांनो मोनला ओमफ्राय हाई स्कुलबो थांनो मोनला एमइ स्कुलबो गैला एलपि स्कुलावनो गथ' गथायफोरजोंनो थायाब्ला माथो खालामबावनो लोगोफोर दा जोङो ओंखाम जानाय प्रग्राम खालामदों गथ'फोरखौ जाहोग्रोदों आरो अखाया बापरे बिराद थान्दा खालामदों आरो जोबोर अखा हादों दासो बिराद हाफुदों आरोना स' लोगोफोर नै जोंनिया रान्दिनि सासे दङ मा आइटेम बानायदों दिनै बिथाङा खोन्थागोन दे फार्स्टआवनो ओंखाम दालि ओमफ्राय सबजि मा सबजि कबि ओमफ्राय टमेट' ओमफ्राय पापर ओमफ्राय फालु बाथोन ओमफ्राय माबा दंबावो नामा ओमफ्राय जेबो गैथ'ला स' नै बिथाङा जों गामिनिनो कनक बर' जोंनि क्लासमेटआनोमोन जोङो नैबे एलपि स्कुलावनो जोङो बेसेबा गेलेनानै देरनाय मास्टारजों बुजानाय बायदिसिना आरो जोंनि बेहाय माने हिस्ट्रि दङ नैबे एलपि स्कुलाव स' जोंथ' आरो बैसो जाबाय नङा होमबासो बेलेगनि बायदिलाय आरो बहाथो गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड लाना गिदिंबावनो हानाया दा फेसबुक इउटुबफोराव बायदिसिना मालाय गार्लफ्रेन्डनि बयफ्रेन्डनि भिडिअ बायदिसिना ओंखारलाबायबाय थायो भाइरेल जासै जोंनि आरो बहा जाबावनो बिदि जोंनि आरो सङै खावै गथ' गथाय सामलायनायावनो थांसिगोन होनलाय ओइ आंलाय हाबा जायाखै दे जायखिजाया हाबा जायाबाबोथ' न'आव गथ'फोरखौथ' जोङो सामलायनांगोन एकदम जागासिनो गथ'फ्रा भितराव ओइनो आं भिडिअ क्लिपखौ नै होनोसैयानो भिडिअ क्लिप लाबाय गथ'फोरनि yes. So guys, नै जोङो जोंनि एलपि स्कुलनि सारजों हेडमास्टारजों एसे रायलायनि खुलुमबाय आंनि मुङा नीलमणि बसुमतारी आं नै 3 नं चेकनकाटा गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बे गथ'फोरा खोब थारमाने रंजानो गोसो जादोंमोन आरो बेनि रंजानाय गोसो जानायलाय दिनै फुजा फाथालखौ जोङो फालिनो होबाय बिनि उनाव जोङो गथ'फोरा गासैबो खुलुमबाय माबाबाय बेनि उनाव बिसोरो जानाय लोंनायनि एसे आग्रह खालामदो जानो लोंनो थाखाय बिमा बिफाफोराबो एसे गोसो होबाय जे जोंहा गोदान फोरोंगिरि होननानै आंखौ सानदों थारमाने मानो होनब्ला आंबो इयाव गोदानसो फोरोंगिरिया बोसोरनै जाबाय होनजायो थेवबाबो कभिडनि जाउनाव जों क्लासखौ जों मोजां खालामनो हायाखै दासिमबो जों क्लासखौ मोजां खालामनो हायाखै बेनिखायनो मा खालामदो गामिनि मानसिफोराबो गोदान होननानै हमना लादो बेनि उनाव बिसोरो बे जानाय लोंनायनि एसे गथ'फोरखौ गोसो बोनो थाखाय बिसोर जानाय लोंनायखौ खालामनाय जादों बिसोरखौ जों जाहो लोङो दा जोङो बिसोरहा गथ'फ्रा खोब रंजानाय मोन्दों बेबायदि जुदि जों रंजानायखौ लाबोनो हायोब्ला थारैनो फरायसाफ्रा गोजोननाय मोनगोन आरो बेहाय सोलोंथाइ लानो थाखाय जोबोद सुबिदा मोनगोन होननानै आङो आसा खालामो मिजिंथियो बेबायदिनो उननि बोसोरफोरावबो जों जेन बेबायदि खुंफुंनानै गथ'फोरखौ जों रंजानानै गथ'फोरजों लोगोसे थाफादेरनानै आंबो रंजानानै जेन बेबायदि खुंफुंनो सुबिदा मोनथों बेनि थाखाय आङो नोंथांमोननि इउटुबनिसो आंनिफ्राय खुलुमनाय आरो गोजोननाय जासिनानै नोंथांमोना जेन बेबायदिनो इउटुब खालामनानै जेन आवगायलांनो हायो बेनि थाखाय आंनिफ्राय रोजा साबायखर थाबाय दे जाबाय सार होमबा थेंक इउ स' लोगोफोर नैबे जोंनिया बुहुत आपग्रेड जाबाय जोङो आगोल फरायनाय समाव बेफोरबायदि जेबो टेबोल चेयार ओरै जेबो गैयामोन स' दा बुंनो थाङोब्ला जोबोर आपग्रेड जाबाय
आगोलनिसाय जोबोर मोजांसिन जाबाय जोंनि सरकारि एलपि स्कुलफोराबो जोबोर मोजां जाबाय आरो मोजां टिचारफोर फैनाय जाबाय आरो जोंनियाव कारेन्टनि सुबिदा आरो फेननि सुबिदा दङ गासै नैबे जोंथ' आगोलो लांदां सिदां खिरखि गैया डेस्क बेन्च गैया बेफोरबायदि बायदिसिनामोन आरो स' जोबोर मोजां मोनदों दिनै आं सरासतिनि दिनाव दिनै जोंनि गुदि फरायसालियाव फैनानै जेनेबा एसेबां आपग्रेड जानायखौ नुदों जोबोर मोजां मोनदों गामिनि मानसिफोराबो मोजां मोनदों बेनो आरो लोगोफोर आरो बायदिसिना बुस्थु थाबावो सल'बाथा बिजाब नैबे जोंनिया लाइब्रेरिथ' नङा ओरैनो फिसा साप'ज लाइब्रेरिखौनो नांगोन नैबे फिसा लाइब्रेरि जोंनि एलपि स्कुलाव आजिखालि नैबे आमेरिकार इण्डियान फकलर खादु बायदिसिना दङ नैबेयाव रघुनाथ चौधुरी ओरै बायदिसिना ओमफ्राय नैबे बिदि दङ आजिखालि एलपि स्कुलाव बुहुत सुबिदा थाबाय जोंथ' आगोल मोनाखैमोन नैबे आर्ट बायदिसिना बुहुत बर'आव नैबे मा दङ सेसा आरो खासेवनि खारलायनाय नैबे मा आपुनि सल' a bird with two heads बेफोरबायदि बायदिसिना माने इउनिक आरो बेफोरो जोंबोथ' बेफोरखौ मोनाखैमोन ना सार दा इउनिक जाजोब्बाय आरो सरकारि स्कुलबाबो जोंनिया बिराद डेभेलप दा बेखायनो आं बुंनो नागिरो जेनेबा गिदिर माबा खालामो जोङो द' दानारि जोङो बिजाब लिरो द' दानारि गथ'फोरखौ लिरनो होयो आङो बेखौ जोङो सुजाबनानै एबा आलायनाय माने मेगाजिन स' नैबेयाव बिथांमोना एलपि स्कुलाव दानिया मेगाजिनबो लिरो जेनेबा नै बिथाङा जोंनि सारा बेखौ गाथोन होननानै नाम होदों बेहाय गथ'फ्रा मा लिरदों सोर गथ'आ मा लिरदों बेखौ बेहाय सेबखांनाय दङ आरो बेखौ सारा मेगाजिन हिसाबै माने माबा खालामगोन आखाइजों लिरदों ओमफ्राय बेखौ सेबखांनाय जागोन आरो ना सार साननैसोआव स' आं जोबोद गोजोननाय मोन्दों दिनै लोगोफोर जोंनि सरकारि एलपि स्कुलफ्रावबो जे एसेबां मोजां सुबिदा दानिया बानायना होनाय जादों आं जोबोद गोजोननाय मोन्दों दिनै बेहाय फैनानै जोंनियाथ' सार बुंनो थाङोब्ला जोंनिया 15 बोसोरनि सिगां जों बेहाय दङमोन जोंनिया दरजा खिरखि बायनाय बायदिसिना माबा सोंनाय जाबाय बेफोरो गथ'फोरखौ माबा बानायनो होयो कि जोङो आबादि माबाजों आर्ट बानायनाय दालिजों बानायनाय ओमफ्राय माबायो भल बेगर जिंखा बेगर माइ दंफां बिलाइ गोथां बेफोरजों बानायनाय जायो ना सार दंफां बिलाइ नैबे बिलाइ बेयो सेमफ्रें बिलाइ नैबे फाख्रि बिलाइ दिंखिया बिलाइ दंखायो जाय बानायदो जाय फरायसा बानायदो बिनि मुङा लिरनाय दंखायो बेनि मुङा सोलियो मिजिंसार रामसियारि जायखिजाया बे जाफंबायानो जायो लोगोफोर बिलाइयाव नुनानै बिलाइयाव तारमाने कालार होनानैखौ नुनाय जादों जोबोर आपग्रेड जाबाय लोगोफोर आं जोबोर मोजां मोनदों जोंनि उन्दै समा बेहायनो बारग'लांनाय नाथाय दा जोबोर चेन्ज जानाय नुदों आरो आपग्रेड जानाय नुदों स' लोगोफोर आङो दिनै बारा गोलाव बानायला भिडिअखौ जोबोर गोलावानो जाहैनाय बायदि जाबाय दिनै आङो बेखिनियावनो लाखिथ'नोसै लोगोफोर दे गोदान सरासतिनि गासैखौबो खुलुमनाय थाबाय आरो मोजां वेल विशेस बावहरनाय थाहैबाय गोजोन्थों दे लोगोफोर जास्ट जोंनि भिडिअखौ नायनानै एसे मोजां मोनदोंब्ला आरो साबस्क्राइबबो खालामदो